love you होनलाबायो किन्तु बे I love you अबेसो सहजैनो होनजायो आं नोंखौ गोसो थोयो होननायबो नङा बियो आं नोंखौ अनो बा मोजां मोनो होननाय जायो नंगौना नङा रायजोफोर बेखौनो सेंग्राफोरा सिख्लाफोरखौ गोसो थोबा I love you होनो बैसागुनि वाइब्स लाबोनोसै दे सेंग्राफोर जागोन दा दे किन्तु आङो केशव नगरनि रायजो राजा नोंथांमोनखौ आङो बिराद हामबाय होनो नोंथांमोना एकदम लैहोर लैहोर फैदों बेनिखायनो बिराद हामबाय होनो आङो बिराद मोजां मोनबाय नोंथांमोनखौ नुनानै नोंथांमोना आंखौ बर' सानदों नामा सोर साबेसे आंखौ बर' सानदों आखाइ थिखोसाय आंथ' बर' नङा दे आं राभासो बोरै बोरै बर' जाखोथाय मिन्थिला आंबो रायजोफोर एक्चुअली सिख्लाफोर दंबा बिराद मोजां जागौमोन जंखायनो गेर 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 मुस्रा सावनाय आगै सोरखौ नाहरनानै सानदानाय खालथां थां खुलथां थां खालथां थां खुलथां थां सोरगिदिं गिदिं स्रा जागोन दे